ক'ত গৈছিল थारैनो आबादारिफोरनि जिउआव सारअन्थाइया मानो खनले खनले खैफोद लाबोगासिनो दं फिन आरोबाव बाक्सा जिल्लायाव सारअन्थाइ नांनानै सासे सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां बे खौरांनि बावैसो सिगां बाक्सा जिल्लानि अदालगुरियाव सासे आबादारिनि जिउ खहा जानायखौ खौराङाव फोसावदोंमोन बिनिनो उनावनो आरोबाव सासे बाक्सा जिल्लानि खारुवा गामिनि खान्थिसर रामसियारि 33 बोसोरनि लाइमोना जिउ खोमानो गोनां जायो थारैनो साननो गोनां बाथ्रा सारअन्थाइया गावनायाव बिटिआरनि दाब दाब जायगायाव नखर नाङैनो दुखुनि थासारि खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों रुंसारि खान्थिसर रामसियारि बिथाङा फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो हरखाबै सारअन्थाइ गावनायाव जायगायाव जिउ गोमायो होननानै नखरनि सुबुङा दुखु फोरमायो পৰি ফেলে মৰি গ'ল ছাৰ মোৰ ল'ৰা এটাই আছিল কি নাম ঘটনাটো কি হৈছিল সন্তোষ ক'ত গৈছিল কৈছোঁ ছাৰ কাম কৰিব হয় কালি তাৰমানে পেক দি থৈছে আজি তাৰমানে ৰাতিপুৱাৰ পৰাই টাউন ৰুব গৈছিল একদম কি কৰিব আৰু উপায় নাই ছাৰ আপোনাৰ ল'ৰা আছিল হয় ছাৰ চৰক পৰিছিল নেকি চৰক পৰি ফেলেতো একদম মাথা চাথা একদম ফুটি গৈছে কি লগত কাম কৰা আছিল কোনোবা নাই অকলে গৈছিলে অকলে হাল বাইছিল নেকি হাল বোৱা নাই আজিকালিতো হাল নাই কি কাম কৰি আছিল এই পথৰত এই পেক হৈ আছে ছাৰ পুলিচ আহিছিল পুলিচটো আহিছে ছাৰ কি নাম ল'ৰাটোৰ সন্তোষ ৰামচাৰী বিয়া পাতিছিল না হয় এই বাপু এটা আছে দমদমে আছিল বৰষুণ বেছি নাছিল ই বহি আছিল গাছৰ তলত একো কাম কৰা নাই বহি আছিল দে তাৰপিছত আৰু ই হেৰিটো বহি থকাতে তাই মৰছিল হেৰি ঘৰৰ পৰাই ভগৱানটো আছিলে ময়ো আছিল মই অলপ দূৰৰ আছিল পেট ৰুই আৰু তিৰিও আছিল পথাৰত আছিল ই বহি থাকিছিল ঘৰত ভাত খাব আহিবলৈ আছিল বহি আছিল আপোনাৰ কি হ'ল মোৰ আপা হ'ল ডাঙৰ ল'ৰা ই বহিয়ে মৰিছিল তাতে আৰু আমি চাব আহিছোঁ তাই থাকাতে গাঁৱৰী আহিছোঁ আমি পেগুৰি আছিল মই বহি আছিল গাছৰ তলত মৰিলে কেইটা মৰিলে नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी बैंक पीओ बैंक क्लार्क बैंक एसओ यूपीएससी एफएससी डिफेंस रेलवे स्टेट एन्सुरेन्स एएओ एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जीडीनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों
बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101 536360 70020261333 9101536360